It's a part of Border Fish Agreement, and I would like to thank Honorable Prime Minister of India, Sri Narendra Modi ji, and Home Minister of India, Amit Shah ji, and Chief Minister of Assam, Dr. Hemanta Biswa Sharma ji, for respecting the Border Fish Accord and giving us this opportunity to come out from the jail. Thank you. आङो 2014 सननिफ्राय दङ जेलाव दिनै उदां जाबाय खोब गोजोननाय मोनदों साबायखर बावनो सानदों जोंनि एडभोकेट बिथांमोना जोंनि थाखाय खोब खस्थ' खालामबाय आरो साबायखर बावनो सानबावदों जायफोरा जोंखौ फाइनान्शियली फिजिकेली हेल्प खालामबाय बे गोबाव समाव बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बेखिनिखौनो बुंनानै आंनि मुङा सोमखोर मुसाहारि आंखौ आफादाव ओरैनो एम सोगोमसार होननानै मिथियो दा आंनि गामिया फुथिमारि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो सेरफांगुरि पुलिस स्टेशननि सिङाव